Hello guys, आंनि सायाव इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायनाय थाबाय, गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै आङो दुब्लियाव खामानि मावनायनि भिडिअखौ लानानै फैफिनलायबाय आरोना। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअआव मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' जाय बिथांमोना आंनि बे भिडिअआव गोदान अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। अननानै सापर्ट खालामदो। बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ खोन्थाना होनोसै। जिंखायाथ' जोंहानिया माबाबाय नालाय, बैसां सायाव मानबायलांबाय नालाय, ओमफ्राय बिलाइयाबो खानो जाबाय आरोना। आं दा बिलाइ खानो नागिरदों। बिदिबा आं बिलाइ खानाय भिडिअखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिबा आंनि भिडिअखौ नायफाबाय थाबानो जाबाय। चलो। स' लोगोफोर बिलाइया गुदिनियासो माबादों नालाय, मोननाय रखम जाजोब्बाय, राबायबो। बेनिफ्राय आं दा बेखौनो खासिगोन आरोना। ओमफ्राय जानोथ' मोनहैबाय आरोना बैसां सायाव। ओमफ्राय दा बिदिनो खाना होनांसिगोन बोरायफोरखौ। ओमफ्राय फिथाइ गाज्रि जानायखौबो गारनांसिगोन। ओमफ्राय बिजौआथ' ओंखारखाबाय थायो नालाय, बेफोरखौबो थिखांबाय थाखानांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिलाइ खाना होबायलाय मोजां जायो आरोना। बिलाइ गाज्रिया थाबाथाय माबा मोनो आरोना, बिफाङा जेनेबा खस्थ' मोनो आरोना। ओमफ्राय जेसेनो बिलाइ बोरायखौ खानानै होयो एसेबांनो मोजां जायो। ओमफ्राय बिदिनो खाना होसिगोन आरोना। बिदिनो खाबाय थाबाय आरोना आङो। ओमफ्राय नायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आङो बिदिनो खाखांजोब्बाय आरोना लोगोफोर बिलाइफोरखौ। बेनिफ्राय आं दा बिलाइखिनिखौल' खादों आरोना दिनै। ओमफ्राय बेलेग जेबो मावनाय जायाखै। बिदिनो खालामजोब्बाय लाइन गोसा लोगोफोर। आं एखेबारे बिलाइ खानायानो जथ'लायनांगौ जाबाय आरोना। ओमफ्राय जथ'ना लाबाय आरोना आङो दसे सम। नै जा सान्दुंखा